आं दिनै नोंखौ मोनोबा जोबोद समायना नुदों। बिदिब्ला नोंबो आं बायदि मोजां मोननायनि हाखराव गोग्लैबाय। आंखौनि माहो बिबा आंनिनो गोरोन्थि जाबाय। बिनो नोंनि गोजोन संसार जानाया जाम्बा रामदेब साइस नोंबो हाबा जानायबा साब्रै साबानि फिसानि मोखां नुसिगौमोन मिथिबाय। बेफोरबायदि सानै साथाम हौवा गारनाय हिनजावखौ जोंनि समाजा गनाया। नाय बिनि खाफालनि सिन्दुरखौ। मोगथां गोरोन्थि खालामबाय नों आंखौ आखायनानै। जाय बिमाया उन्दैनिफ्रायनो फेदेरबाय फोलावबाय बेबायदि बिमाखौ नोंनि थाखाय आखाइ होनो गोनां जाबाय। नोंसोर आंखौ राहा होदो आफा। लोगोफोर, बिथां रातुल ब्रह्मानि सुजुनाय समाजारि सोमोन्दो थानाय राहा सावथुनखौ सेप्तेम्बर दाननि 16 खालार खालि रिलिज खालामनाय जासिगोन। बे सावथुनाव हिर' महरै उत्तम एक्टरखौ नुनो मोनगोन। महरगिरि महरै सानै हिर'इनखौ रुल खालामनाय नुनो मोनगोन। नोंथांमोना बर'नि मुंदांखा मिउजिक एलबाम दिहुनगिरि इउटिउबार बिथांजो मिथि नार्जारी आरो बावदा गुमियाव बिबनां रुल खालामनाय महरगिरि करिश्मा बर'खौ मोजां एक्टिं खालामनायखौ नुनो मोनगोन। बे समाज फोसाबनाय सावथुनखौ डाइरेक्सन खालामदों बिथां दशरथ बर'। बे सावथुनाव मेइन रुल खालामदों मुंदांखा फेस्ला महरगिरि जस बसुमतारी, नगेन, हिरेन आरो गोबां मोजां महरगिरिफोरा रुल खालामनायखौ नुनो मोनगोन। बे सावथुनाव प्रडिउसार महरै खामानि मावदों बिथां रातुल, खनायश्री आरो सनेश्वर। बे सावथुनखौ एडिटिं खालामदों दशरथ आरो रकि बिथांमोना। लोगोफोर, राहा सावथुननि मेथाइखौ रोजाबदों रबिन आरो जनाली। बे सावथुननि गेजेरजों बेखौनो फोरमायनो थांदों दि जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथाय सानै साथाम हौवा गारनानै गोदान फिसाय जनाय, गोजोन संसारखौ थेर बेथेर सिलिंखार खालामना लानाय, सुबुंफोरजों मुगैजानाय, लाजिथाव जानायफ्रा बे सावथुनाव बेरखांदों। हिन्जावनि बाथ्रा लानानै गावनि जोनोमगिरि बिमाखौ बुनाय, नासयनाय, होखारनाय, उनावहाय जेरावबो राहा गोथे जानाय, थांना थानो थाखाय राहा नागिरनो गोनां जायो। बे समाजारि दुखुथिया सावथुनखौ फैगौ 17 सेप्तेम्बर सानखालि बिश्वकर्माजों लोब्बा लाखिनानै गिबि खेब दिन्थिफुंनाय प्रिमियार श'खौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीआव दिन्थिफुंनाय जागोन होननानै खौरां मोन्दों। बै सानखालि गासै महरगिरिखौनो नुनो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो नायनो होननानै नेनानै दङब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। बे सावथुनखौ बयबो अनसायगोन होननानै आसा खालामबाय। लोगोफोर, नोंथांमोना बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरनि आपडेट नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिनो गोदान आपडेट मोननो थाखाय खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अल आव थुना लाबानो जाबाय।